आसामनि जारिमिनावनो गिबि खेबनि थाखाय बिटिसि काउन्सिलाव आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमाया जानो थांगासिनो दं आरो बियो मोनसे बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव आरो गोग्गानांगोन जेराव जारिमिनाव गैयै बेनो गिबि खेबनि थाखाय बिटिसि काउन्सिलाव आसाम आयेन आफादनि रां बावजाया जानो थांगासिनो दं आरो बेयो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय सरकार एबा खुंथायनि समाव बे थासारि एबा बे गोग्गाथाव बाथ्रा एबा गोग्गाथाव हाबाफारिया जादों जेराव बुंनांगोन आसामनि जारिमिनावनो गिबि खेबनि थाखाय बिटिसि काउन्सिलाव आसाम आयेन आफादनि रां बावजा जानो थांगासिनो दं आरो बेयो बोहैथि दाननि थामहिनबा फेब्रुवारि दाननि 17 खालाराव आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमाया जोंनि बिटिसि काउन्सिलाव जानो थांगासिनो दं आरो बेखौ नोजोर होनानै मोनसे गोग्गाथावसिन खौराङा जाहैबाय हादोरनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों बाख्नायदों दि बर' हारिनि जाखिनि जौगाहोनांगौ बर' हारि ओनसोल एबा बड'लेण्डनि थाखाय जाबायदि मावनांगौ बेखौ एनडिए सरकार आरो रायजो सरकारा जेब्लायबो मावफुंनो नाजागोन आरो मावफुंगोन होननानै बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों टुइट खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। एसामिस रावजों बिथाङा लिरदों एसामिस रावजों जोंनि बर' हारिनि बाथ्राखौ बर' हारिनि खामानि मावनो थाखाय बड'लेण्डनि थाखाय एबा बिटिआरनि थाखाय खामानि मावगोनखौ खोथा होदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आरो लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैगौ बोहैथि दाननि जा फेब्रुवारि दाननि 17 खालाराव आसाम आयेन आफादनि रां बावजा जानो थांगासिनो दं बेखौ लानानै जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव गिबि खेबनि थाखाय जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं बेखौबो लानानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जौगानाय माबोरैहाय बिटिआरनि एबा बिटिआर रिजनखौ माबोरै जौगाहोनो थाखाय खामानि मावनो हागोन बे बाजेटनि गेजेरजों बेखौ लानानै बिथाङा गावनि ससियेल मिडियानि साइटनि गेजेरजों गोबां रोखा बिथाङा फोरमायदों बे समाव मोनसे फिन फोरमायबावोदि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां आरो गोग्गाथाव बाथ्रा जेराव जारिमिनाव गैयै गिबि खेबनि थाखाय आसामनि जारिमिनावनो आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमाया जोंनि बे बिटिआर थामहिनबा बिटिसि काउन्सिलाव जानो थांगासिनो दं आरो बेखौ नोजोर होनानै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा गोबां माने बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय लानानै बिटिसि एसेम्ब्लिसिम गोबां माने बे समाव साजायनानै महर होनानै एबा देलायहोनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों गोबां माने बेफोरबायदि जाहाथे रायजोनि मन्त्रिजों लोगोसे रायजोनि एमएलए मन्त्रि गोबां दैदेनगिरिफ्रा एबा जाय बिथांमोना बे बिटिसि काउन्सिलनि गेजेराव एबा बिटिसि काउन्सिलाव जा आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुम जानो थांगासिनो दं बेखौ नोजोर होनानै गोबां बरायनाय हाबाफारिखौबो बे समाव एबा बरायनो थाखाय साखाफारा खालामना दोननायखौ बे समाव एबा साखाफारा खालामबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया नायलांदों माबोरैहाय बिटिसि सरकारनिफ्राय बेबायदि साखाफारा खालामनाय जादों नोंथांमोना नायलांदो কত জাতি ভাষা কৃষ্টি সকলো মিলি জুলি সজাও আমি আমাৰ আপোন বিটিআৰ ৰাইজৰে আশীষ শিৰত লৈ ওলালো আমি গঢ়িবলে মাসুল উলাহৰ জিলিকে তিৰবিৰ চকু সুখৰে দুলনি উকা হৈ ৰোৱা আইৰ বুকু চাৰজাৰে মিঠা সুৰে মনে প্ৰাণে যাদু খানে চহকী আমি প্ৰতিটো দিশে জয় বড়ো ভূমি जोंबो लोगोसे जौगानाय लामायाव दिमांफोर खालामना लाना मोसानाय मेथाइनि आगान गोदाननि रादाब लाना सबका साथ विकास
विकास की राह पर मूल मंत्र जपते हुए मुसराई में फिर की धुन ही धुन में नया सोच लेते हुए সবার সাথে বিকাশের পথে মূল মন্ত্র করে নিয়ে মুসরাই গানের তালে তালে নতুনের খবর নিয়ে सबके साथ विकास के रास्ता में मूल मंत्र करके मुसराई गीत के धुन ही धुन में नवा के खबर लेके जो तो हड़ाला हांती दाहारे मूल मंत्र को सबा मुसराई से रिंग राउड़ाते नवा हुदिस को जाहिर सबैको संगली विकास को बाटो मूल मंत्र जपते मुसराई गीतों को सुरिलो धुन में नया विचार लिदै সকলৰে লগত বিকাশৰ পথত মূল মন্ত্ৰ কৰিলৈ মুছাৰাই গানৰ